puya no lukrok no hambaya paro tai kholomo जों oro Kharchi Mwtaio ba Sibrei Mwtaio hono जों o Sibrei Mwtaio no rogoi edisi सरकारनि अंगै puya no जों oro osol khuloka tai थांनाय बोसोराव जों मानिया ताक्लाई no puya o je edisi सरकार manmani अंगै जों oro नायजानाय जत मेला दङ ओस्टलबो गोबांमा जानिजा डिपार्टमेन्टनि खुलकजाक दङ ताइ लुकुरंनो कबोगो अ मेलारावबो नाय फाइमानजा फाइनान बागै सिनि ताखुकताइ बुखुक संनो आबनो न कबक जागुता कुनु फुनुमा याफानो जों सिनि एडिसि गभर्नमेन्टनि जे स्किमो फट' बुजाग्रब दंमोननि जों आबरंनो न अरो हेपावै जों नायजेंनाय आबायखन फुनुक जागनाय बागै जों अरो खुलकाता